हेलौ लोगोफोर दुरबललै लोमजानानै बोराय बुरैखौबो बेरायनो लिंबोदां हाग्राबारियाव। आं थानो बादों आरोना लोगोफोर न'आवहाय हाग्राबारियावसो दंफैयो आङो बानानै गगा मोनबाथाय ओरैबायदि उसाव बादाव मोनो आरोना आं लोगोफोर थानो सुखुवा हां मोनानो दासो लोगोआ मुलि थरसे जाहोहरदों आरोना ओरैबायदि गोलोमस्राव मोनबोदों नङाबा अयथासार लोमजाखादोंमोन दुंहावजोबखादोंमोन आरोना नैबे अलददखौ नै ओंख्रि जानांसिगौ आंहा नैबे अलददखौ जायोना जाया नोंसोरो ओमफ्राय नोंसोर मोनसे माबा देखायनो आं ओइखौ नुदों नोंसोरो नै नालेंखरा गाहायावनो थायखायो आरोना लोगोफोर देन्जार 80-90 बिगासो जागोन बे नालेंखर बागाना आरोना आरो एखे सोरगिदिं नालेंखर दङ ओरै सोरगिदिं नालेंखर दंजोबो।